Kalimashana farang ni jabam blog chusna utam ko pen ke sabor boba shoy majjo pogwan na mohor lan sana berdam gai in blog ko pres basna lam jabai hane mani interesting kam ne sesta khalamna anga I khona yaw khilebe na belas ni blog sona par belas yaw start khalamdों anga सान्दुङा माने मोखाव इसिनांबा एसे फुस्लांस्लां नुवा होमबा बिनिखायनो बे जायगायाव थाफैबाय थायो आं जा फालतुखा आरोना बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै लोगो साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना Kalimashana farang ni jabam blog chusna utam ko pen ke sabor boba shoy majjo pogwan na mohor lan sana berdam gai in blog ko pres basna lam jabai hane mani interesting kam ne sesta khalamna anga एसे फुस्लांस्लां नुनानै बेयाव थाफैलायबाय आरोना आङो थ' सोरबाफोर गोदान बावनानै लोगो साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेलासि समय माने बेलासियावसो दुगैदों आंबो ओमफ्राय दुगैखां लोंखां एसे देलायबाय नालाय ओंखायनो माने केमेरायाव खावब्ला ओंखारनो लुबैनानै इन्ट्र'खौ मारिनानै दोनखाबाय आरोना स' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लग सावरायना जों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय ओरै आंनि फिसाफ्रा हाबाब दुखु दाहा जि बाबा मानि टेनसन नोंहालाय सोर बाबाया बेखौनो रायगासिनो नों दहायनिफ्रायनो हो बिफांखौ रायगासिनो नों दाबो सफैयाबो मायाबो आरियाबो होनगासिनो दङ हामा बाबा न'आवसो थांदों दा नों देनां हाबा जाबा आं बुरिबा आंखौ नायफैनाय नङा आंनि न'आव फैनाय नङा आं फैगोन खिन्थु आं हाबा जाया गाइसमोन आंनि फिसाया हाबाखौनो जायाना आं हालासो हाबा जायालाय आयु जालाहायनो जों थारमाने बाबा ना नोंहा स्कुल खुलिबाय नालाय जोंथ' थांनो हायासै बाबायाथ' थांनांगोन ना गावनि न'आव बेयाव थाबाय थानो हायो नामा हो हामाना न'आव थांनांगौ न'आव थाङाबा मानसिया बहाय थांनांगौ आइया एकदम गावसिनि बिफा गावसोरजों थाथाबबाय थानांगौ होननाय बायदिसो बिबैजों थांबा बिबैजों राननाय बायदिसो मोनबावलायोहाय न'आव थांबा ओरैबायदि असदा गोजा हामा बाबा हो नोंथ' मानसि देनां हाबा जाबा बिसिजोंसो थाबाय थागोन खोमा जरुखा गुलाम जागोन खोमा गाहा जरुखा गुलाम एकदम आंजों फैनाय नङाब्रा बे बिमाखौ नायफैनाय नङा बिमाजों हर थाफैनाय नङा एसेबो जागोन इदि मारै हे भगबान रागायानो ओमफ्राय आंखौसो पार्कआव लेंबावलायबाय आरोना दा बाबाया नागारबाय थाथों जोंखौबो जालायबावबायहाय फैगासिनो दं होनबाय फैगासिनो दं थेवबो मानिया आरोना बोरैबाथार बुजायबा माबा हाबाखौनो जाखायाबा होनो आं मिनिनानै थायोसै बिदिनो बुङो बियो जेब्लानो बुजायो आं हाबाखौनो जाखायाबा होनना बुङो आरोना बिफा फैबानो बेबायदि जोंना माबाया घटनाया सोलिबाय थायो आरोना बुजायनाय खामानिया हाबा जाया जामारा बाबा न' बावसोनो नोंखौ इउटुबाव थाखाबाय नोङो देनां हाबा जाबा नोंखौ होसिगोन जानांगौलै आबा हामा होमबा बिहामजो मोननाय नङा आया दानिखौ हाबा खालामबा आं नानिखौ आं बिजामादै मोनगोन बा दामादसो जागोन ओमफ्राय नोंनिखौ बिहामजो जागोन ना आबै बिहामजो मोननांगौ ना एकल'था बेटा मा होनदों मा हाबा खालायो हनै बे हाबा खालायो मा होनो हाबा खालायो ना खालाया नों हाबा खालायो ना खालाया होनदों मा हाबा खालायो ना खालाया होनदों मा बुजिदों मा मादों उदै बेखौ सानजोब्बाय आङो बिदाखौ हाबानि सोमोन्दै बुजायबा एकदम गावहासो आंहाबो हाबा खालामनो बुजियासो जाथो मानसि मोनगोनहाय आंनावबो सयथिबो आइ बाबा बिदि खालामबाय थानाङा आगायाव नांगोन ओमफ्राय सनाफोर बे समावनो आं मोनसे खोथासो स्राय गोसोआव फैबाय आरोना गोसोआव फैबाय नालाय आरो माथोबाव नोंथांमोनजोंबो ज्राव लागायलायनोसैलाय बिफायाबो गोदो बिदिनो बुङोमोन आं हाबा जाया होननानै आरोना आंजों रायज्लायजेननाय समावहाय ओमफ्राय माने लालिपारायावहाय जोंहा सासे आदा दं आरो बेवाइ गामियाव आरो बेबो माने हाबा जायालासिनो थादों आरो देरबाय दा जेनेबा बोरायहांआनो जाहैबाय ओमफ्राय जोंनि गामियाव आदा उमुक दङ बेबो हाबा जायालासिनो थादों बेबायदिसो जागोन आङो हाबा जायालासिनो बिदिसो थागोन होननानै बुंबाय बायोमोन आरोना ओमफ्राय मिन्थियामोन नोंसोरनि गामियाव सोर दं सोर गैया आरोना बै समावहाय रायज्लायजेननाय समावहाय थिग मालाय हाबा जाया बिदि होनना बुंबाय थायोमोन आरोना हनै आरो हाबा जाया होनो आरो आंनो एकदम मोजां हिन्दीनि साइड लिरना हरनोसै बे SMS जोंहा मबाइल टचआव एकदम फरायनोसै आरोना थ' ओमफ्राय बे रोखोमनि थिग दा फिसाला बुंनायावसो ग्रोब गोसोखांबाय आरोना सोनाबो बिफायाबो बिदिनो बुङोमोन उनाव आरो स्राय हाबा लागारबायहाय आंखौ हाबा लाया होननाय मानसिया
दै बिसास खालामनाय नङा आरोना रावबो आंसो मिन्थिसिगौ बेखौ आंनि सिगाङावसो बुंदों नालाय आंसो मिन्थिगौ रावबो मिन्थिनाय नङा ओमफ्राय मानसिया फैगासिनो दङ स्कुटियाव दं आरोना मैयाबो सानसे ओंखाराखै दिनैबो सानसे ओंखाराखै दासो ओंखारबाय आरोना नै बिमा फिसा उदैफोरा होलोदोर होलोदोर मोनलाजोब्बाय एसे बारहावा फ्रेस जानोसै फिसालाया फैया एसे बेदुं जानानै दङ बिफानि बेलायावबाथाय बेहा एसे बेदुङानोसै लोगोसेयैनो मोनथाबबाय थानांगौ आरो मबाइलाबो मोनो नालाय खम जारला 80 बोसोरनि उनावसो फैनाय बायदि मोनबायहाय नै मालाय हाइलुरिनि स्कुटिया बेजोंनो जा उरायो बे आंखौ गारबोलायथारो थ' हाइलुरि ब्लक्सनाव एसे हाबफैलायबाय आङो आलाय सिलाय मोननानै अबायथो थांनो रावबोआनो गैखाया सफैबाय आं बिथांमोनाव ओमफ्राय न'आनो माने आंनि रुमाव लाबाबो बिदिनो कालारलेसखा बेनि रुमाव लाबाबो कालारलेसखा हमनोनो हाखानाय नङा जों सानैनि रुमखौ मिथिबाय बबेयाव सोर सासे अबाय दङ खिन्थायाबो हमनोनो हानाय नङा आरोना मालाय उन्दुदोंमोन दासो हनै खानाय फुस्लिमगासिनो दे फुस्लिमग्रो दा ओंखारगोन आं ओरैनो फैयाखै आरोना सुनाफोर माबा मोनसे बाथ्रा गोसोखांनासो फैदों माने दाखालै बियो थास' आथिंनि खोथा बुंदोंमोनहाय खाथियाव अबेबा जि भिडिअ'आवबो बुंदोंमोन नामा नोङो भिडिअ'आवनो खोनादोंमोन आं ओमफ्राय बेखौनो खबर लाहरदोंमोन आङो ओमफ्राय सानजों खागोन होननानै थानाया हनै गंगासिनान माबासिनान एसे बन्दस्रा गायब जालाबायनानैनो गैया न'आव थाहैनाय मानायनि सोरबा खानानै लांजोबबायनो ब्रुंनो मोनजानाय नंला आरो गैला एसे सावरायनोसै बेजोंनो मिनिलाय मालाय आरोना बेनोथ' बेसेथो गथ'जों गथ'नि दावराव दावसि थाबावनो एसे सुखु दुखुजोंबो सावरायनोसै मिनिनोसै आरो माथोबाव गेस बख'नोसैलाय नामा गेस बख'नोसैलाय नामा बिफानि आवाज खोनानानै खारथारबाय बाबाय लांफैबाय मा आयै जै बिफानि आवाज खोनादों खावब्लेबे जाखादों दाख्लै गामियाव थांनानै मानसिफ्रा हांग्लुंजोबनानै फैबाय नुवाखै गामियाव थिगसे गेलेनाया नै बाबाया मोसादों टे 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 होननानै आबौ सोयहाय नोंहा सना थांसै ने थादों होनबा दे फन रायलायदों आफा फन रायलायनानै बिहावखौ सिबिनो टाइम गैला बिहा एकदमबारे खामफ्लाय होनो गियान गैला बिहावखौ खामफ्लाय होनो गोसो गैला फैदो फै थांसै जोंहा आयै दासो मोनदों होननाय बायदि जा दासो मोनदों आइसो रुजु रुमुथारसै आरो जि बिफानि खग नांनायफ्रा नालाय फिसा फिसा गारि दाखोन नागिर बिफानो खिथागासिनो मालाय एरना होगासिनो दङ ओमफ्राय बिथाङा मा आदार लाबोफाखो लिलि लाला नै दाङा ना दाथा होनो मानसिफ्रा जोंनाव दाथासो होनोमोनहाय सजना सबाय बिमा दुन्दिया मैथा केरेला दे आरो माथो रोगाना थानायाव मा सिन्था ओमफ्राय नै मिनिनानै फैगोन दासो नुदों आरो दा अमा मोनबोआखैलै आङो होनदों नालाय बिराद अमा जानो लुबैदों आङो बिफा दा मोनबा बेमार आं मिथिला लानानै फैदों लोगो लाबोफाबाय बिथाङा दा बैयावथ' अमाया बिराद बेमार जादोंना थाथारो आरोना ओमफ्राय मिथिला हालदै होलायनानै रुनानै बिदि दोनबाय आरो दासो नुदों आं खिथायाखै आंनो फिसालायाबो एरना होलायबावबायसो आंनो आरोना बाबाया अमाबो लाबोफायाखै होननानै माने फिसालाया पात्ता गैया आरोखि माने फैनानै बेखौ रुनानैसो जोंखौ लायदों बियो ओमफ्राय ओरैबायदि रागा जोंथावना मिनिथाव घटना होननांगौथाय गावहा मैया थांनायावहाय अमा बेदर लानानै थांदोंमोन आरोना बियो न'आवहाय ओमफ्राय बै दाख्लै सासे हारसा जोंनाव माइरं जावनाया बे मानसिखौ नायथ'नो होबाय जाहैदों माने बेखौ खामानि मावनायाव थ'दोंमोन नालाय सान्द्रि सुन्द्रि हरानो ब्ला ब्ला जोंबाय जाहैदों नै मा होनबावनो मोनखाबाय दा बेखौ मा रोखोमै जागोन आं बिफा बेखौ माबोरै जागोन जेनेबा मा खालामनानै जागोन बेखौ दा बेखौ अमा गोरानखौ सफियालाय मालानिफ्राय अमा बेदर फोराननो रोंनाय बा नङा बेखौ दा माबोरै जादों माया माबोरै जादों एवनानै जादों ओमफ्राय मोनखानायसो खोमा संख्रि बानलु जाबानो जासिगोनदां है माइ दा ओरैनो सारायाव फिदिंनानै सामब्राम हानानै जानोसै आं नै प्लास्टिकजों अमाजों सिनायनो हाला जाथो खजाना आइदै आङो साहा गोथाव फुदुंसै ब्रा नों मानो लोगो लानांगौ गथ'फोरखौ गावहा जाग्रा जेबो लाबोफायाखै आरो माने जोंखौ उल्था लांनानै जाहोहैनो लागा बिदिबाथाय दा अयथासार आं गथ'फोरखौ बुंदावबाय दखान थांसै होननानै अयथासार आं आरो साहा फुदुंनानै रेडि लालायलायबाय आरोना
दा ओमफ्राय बिदिनो हाबा जाफा एकदम अयथासारहाय है नोंसोर गोजा थांदो आंहा सा गोथाव फुदुंनानै लोंसै दा बिदिबो जानाय नङा आं जि बाथारबायमोन आरोना उफ हनै थांमारनांसिगौ जाहैबाय आरोना जारलासो इउगाया आइसक्रिमनि खोथा बुंनोथ' आंहा एकदम दहाय थाब ओंखाम जादों नालाय उखैगासिनोसो दं आरोना ओंखामानो आंना मोनबा साजों सिंग्रा गोगोमसो जानायनि टारगेटमोन आं सानदों पक'राफोर सिंग्राफोर लाबोफासिगोन नामा खालि हाथ फैबाय माने उल्थानो नायनोसै सोरनाबा दा मा आदार थुंबायनाय जायो थांबाय नालाय थुंनायाथ' जाखासिगोनानो आइसक्रिम साहा बोरायावसो सफैबाय माथो जोंलाय बेबो बारायजोब्बाय आजिखालि काजु शेक 60 आलमन्ड शेक 70 बादाम शेक 60 फ्रुट शेक 60 रस लेसि 50 काजु शेकखौसो जागोन ना खौनो जागामोन आगोलाव दा बारायबाय ओमफ्राय ओरै दङ भेनिला 30 बाटार चकलेट माखौ जायो बाबा आं मिथिलांथाराहाय स्ट्रबेरि चकलेट आं मा मिथिगौ मादि आरो मलाई कुल्फी 20 केसर पिस्ता कुल्फी बै डिब्बानि आइसक्रिम जादो दे हा आंना बिसो नोंसिना मा होनदों थाब थाब बिनाला गाव गावबागाव नानि नोंहा माखौ जागोन सोना हे सोरबायासो बुहुनि ओहो आं मानिया हे इदि नङा फाल्टामि नङा जानायाव खुनु कमप्रमाइस गैया गोलैसैलै बाबा बैखौ लोंदो लादोब्रा हायनानै सामससो ओइनै गोलैबाय दे आं दा लोंखांबा हरगोन हर लोंखोमा मारबायसो हा मा होनदों गुसुथार बिमानिखौ टेस्ट खालामना लाना बिमानि बायदिखौनो स्राय लागारबाय बोरा बियो बेहाबो ओमफ्राय आंनिखौ जों रागा जोंबाय आं दे लादो दे लोंदो जादो आयै बेजों जाया मा आं सामसजों होगोन र' नों जानो थुवायसो जादो ओइ बिफाखौ दिनैसिम मा गामोगाव जानाय नुबाय आं बिफा गरम मोनदों नामा आइसक्रिम पार्टि जोंहा फेमिलि आइसक्रिम पार्टि आरोना लोंबावदो होआखै फिसाजोआ गोलैगोन थांदो आरो पक'रा नांबावगौनो माथो होनबावनो आरो हनै फिसालानि जादा फैदो बे मा ओमफ्राय आरोबाव नालाय आंनि फिसायाबो जाफाबोथो बे आंजों बिदि मोनजाया नालाय फिफा फैनाय आस' पक'रा नर्माल पक'रा दा ओमफ्राय सब लाबावबाय आबो एसे जागोन आं मानि बेलाय नोंसोरल' जानांगौ नामा जानानै मजाबो मोनगारबाय बिफा आइसक्रिमखौ बे उदै बुंलायखाथारोहाय एकदम ब्रांनो जाखांबाय नालाय रौना होफिनलायबाय आरो माथोखौ ओमफ्राय सराफोरनिया गोजोनथाव खौरांबाव आरोना बिजिखौ प्लास्टिक सेन्देल गानबाय थानाय नुनायखाय नै बेस्रा हावै सेन्देल बायनानै लानानै फैदों बिसिबां लाया बिलाय दाम खमजोंसो लादों नामा आंलाय बिसिबां 120 मानोबो लाङाखै लाङाखसै मालाबा थांबा लांदो बेना आंनिफ्राय एसे फिसासिन नांगौ बेनिफ्राय नुदों आथिङा आंना वाव मा 9खौसो नांगोन आं बाराबा जाय देरद्रायदों नै एसे मा जेबो नङा मा कम्पानि बेलाय कम्पानि नाम गैया अजन्ता अके थेंक इउ नोंथां दुगैहैनो होननाया मा नोंगे फुंगे बिदि थाबाय थाखो मान गैया सनमान गैया ना नोंबो भाइराल जानो नागिरदों भाइराल जानानै निमाहा बिदों नोंहाबो फेमास नोंखौबो एलबाम दिहुनसै ओमफ्राय आं मिथिबाय दुगैहैदोलाय नोंबो नोंगे फुंगे आं थेंक इउ होनलायगायावनो फिसाजोआ पाउडार फोननायबावबाय हनै आं थैसिगोन पापा जोंनाव जाता जाबाय थायो नै आं दासो बेफोरखौ साफा खालामफिनदोंमोन मैयासो दानो जाब्रा जाफिनबाय माबा रोंगादों आं बोखारजोबनो जानाय नंला सयथिबो नायनो ओइ गावा नानि हलाय आइसोर बिफाखौ उदै मानदेलाय होजोब्बाय आंहा न' सिङावनो एसे गुस गाननानै बेरायथ'नोसैहाय जानाय नंला गोदान मोननायफोरखौलाय हामसुं मोनलायनाय हा नंगौ आरो गरम बोथोराव बिदिखौ गाननांगौ थान्दानो डाक्टारथारनो ना बिफा सोर डाक्टारथारनो गाननांगौ बिदिखौ डाक्टारफोरखौसो गाननाय नुयो मा गुगुस गुगुसनो गोदान सिरियालफ्राव
फिसा फिसा बेयाव फैदा देलाय फैबावबाय गाहायाव फिसा फिसा जानायाव थांसै ओंख्रि माखौ जानो होनदों दाङा ओइ थान्दा मोनोहाय आंना मेजेम बराखायनो जेखि गाना गरम मोनलाबायनाय जाबाय सेन्देल थान्दाबाबो थान्दा खालामनो हाला आंखौ खिन्थु फिफा आइसक्रिमखौ कुल्फिखौ माबाखौ मिल्क शेकखौ जानानै बिराद मजा मोनदों दे थेंक इउ बेनि थाखायबो आं साहासो फुदुंसैमोन बे साहा जबरदस्ति लेंनायखायसो जाबाय आरोना बेबु बिला बिख्लो एकदम थान्दा मोनलायथारो आरोना बाखि मा खालामनो मेजेमाथ' मेजेम गरम मोनखागोनानो मेजेम बरहा मानसि आङो ओमफ्राय आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना आं दा जाब्रा जुब्रा मा सङो मा मायो बेखौ आङो फोरमायबाय थालायलायला आरोना बेखौ ब्लगसआव लाफाबाय थाला गोलावद्राय जागोन ब्लगसा दहाय बेलासिनिफ्राय एसे एसे सुरु खालामखानाय दा अमा बेदराथ' माखौ जानो माखौ मानसो जाबाय आङो बैखौ सानना नङा जाया माथो फैबाव हा नोंहालाय मा जागोन ओइ नोंहा केरेला फाजा आंहा दाङाजों अमा हमाग' नांला दे अमाफोरखौ आं एक्सट्रा ओरैनो एसे एवनोसै दाङाफोरखौनो एवलाबायनोसै आलुजों ग्रेभि संलाबायनोसै आरोना मा ओंख्रि मोनजाबोनाय होनदों नोङो मा ओंख्रि मोनजाबोनाय बिमा संनायखौ नोंहा गोथाव मजा लानानै जानो हाया संख्रि होनायबाबो माया संख्रिखौ एसे बारा होफ्रांनो नागिरोदां ओइ दालाय माथो आंखौबा आंनिबा एसे बारा जाबा आंखौ फुथारनो नागिरदों आंखौ जानो हायागौबा संख्रिखौ बारा होदों होनना बुङो आरोना माने जों जानाय हिसाबनि संख्रिखौ जों ज्रोम जायोबा बिनि थाखाय एसे बाबहैयो आरोना आंखौबा बिदि बुङो माखौ बुंदों नोङो आंखौ फुथारनो नागिरदों होननानै फिसालाखौ बिमा संनायबा संख्रि गोबाबो गोथावखौबा जाना फैबाय बियो सबायजों ना गोरान ओमफ्राय ना भाजा मा मा खिथाहरखादोंमोन दहाय माइ आं लालावखादोंमोन नालाय जेबो नंला बेफोरो मालाय जा न' बुसिदोंनो न' माबादोंनो न'आ सक सका जाजोब्बायनो एखेबारे हा सोर फोनगोन गुफुर आलदा खालार बायनानै होबोजोब्बाय आं दाख्लै होनखादोंमोन ना बिथां फैबा जा ओंखाम संग्रानि कालारलेसखौ एसे कालार होगोन होननानैहाय थ' कालार एसे बायनानै गारबोबायनो पुटिन सुटिन मा मा आं मिथिला आं मालाबा बन्द' नेक्स्टआव थांबा फ्रेश नुहैथोंसैल' आरोना ओंखायनो गाज्रि मेंबोथारबायलायनो माने बिराद दाख्लैनि बार आरि जोंना औवानि सिलिं मानि सिथाबनाय दिनै जि गावहा बहनस्रांजोबनानै जा फुगारदोंलायनो जा खिथा फैबाय माने थानो हाखाया बियो जेरावखि जाया माने ओरैनो थाखाया आरोना ओंखायनो आंथ' होनबावदोंसोमोन नांगौबा गाबोन फुङाव फैदो नों खामानि सोलाबथाराबा होननानै आरोना थ' फैबाय गथ'फ्रा बयथासार नालाय ब्रा थ' जायफोरा आंनि बेखिनि मिक्स टाइपनि ब्लगखौनो फुरायै नायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ स' माच